yang kok sagal ngana ma singsang da khabaro baike sapaika baike phaika borok sila palmalia karat borni short list okre borni notice okre balai ke selen kage di kes kage bala meno ma hamna sibusuk doro ara sibusuk jarate borok bai kok ba saika busuk jarate tirprani oporo highlight kage borok no khade mo sungsa te job jole rokha you india ba blind sibile ko akana sibile boba sibile khora sibile ma kha apa borok joto bokhro bonai aw angkai banang presentation khai sini allow ma khai ka 17 तारिख आपरो जेफो आं presentation khai गाबले जे सटले खाइ टिप्रानि कन्टेस्ट जखन फाइका साका इंडिया बाय मास फैमिली जों 68 बोसोर रंखा इंडिया नि उपरा आसके जों फेथफुल आसके हामजागा आसके जों हुकफुन दङो जोंनो मोथांनाय 68 बोसोर दाबो वेट खाइ दंखो किन्तु उल्टा जों वंश जेनेरेशन सि एक्सटी ना पाइके दुयो सि सवैला हा आपरो से 10 वर्षनि बिल तो बगै बिल करे के से टिप्रा हा काइसाले फातानि बरक बाय पूरा दखल को पाइ खाइजे पले हा साका होते से बिल तो बसे सर्टिफिकेट दoi से बरक हानि को साइ संसिने के निरो बसंग बुथारनानि पूरा अरनि हानि बरक रन दं सखाइनानि हिदेना हाला कक साबाय माले निला जत पार्लियामेन्टनि आनि स्लाइडनि ओकै बसिदा आसो तिनि प्रजन्म से कता न्यू जेनेरेशन सियान साका नियो तो ओ तिरपा इंडिया हाला सारोबै दंगाइरो आगे इंडिया बाय तिरपा मास टाइप तिरपा नि कंडीशन बाहाय ताबो बरक सखा बाहाय के 19% सफाय का आबा आनि स्लाइडनि ओकै काम के सिजा बाहाय के ओ तिरपा हानि बरक रनो किसी साफाने मे खेल खालिया गे मथांनानि थांया गे फातानि बरक न सि मथांखिना बादे बिल तो बगै ताबो तिरपा हानो सुकमा मानाय खा मासाका सुस्मिता देव संतोष मोहन बसाजकी बो साग्राखा यस टिप्रानि कन्टेस्ट होले ठीक ने साग्रा लांदो बो पालमालिया अग्रवाल आरनि चेयरमैन हां टिप्रानि सिम्बारि में तो जोंबो साइमोन आबो तो ठीक ने तारमाने न बरक सिजा आंहाय साथिखा सिगाय दंखां खांखे थिगै दंखां खे अरनि टिप्रा हानि नेटिव पीपल अनि सेफ सिक्युरिटी ग्रान्टी नि रकमा प्रोजेक्ट खाइखा मुंसा समया तांगारो चेखाय भैया मुंसा अमकरि साउन्ड करे नीला एकदम तैराय मगल में फाइटी फाइटी के बरमा तांखांबो जे खूब फाइमानि तांखा बनि परे बरक साका यस टिप्राओ बो आं विजिट खाइ फैना हिना अग्रवाल गसेखा टिप्राओ बो दाक्ति विजिट खाइ फैना फियाबा बरक नि बिसिङते साकाते खरकसा साखा एमपी न जो तना सिबाइरो बो मेब्रेनाम साकबिदगु आप्रो साइरो का खरकसे ब्यांगबो मुसाया बरक खबुइ आना होइजाखै साका मुनिनो होइजाखै साना टिप्रानिंगै चीफ मिनिस्टर बनिरनि उद्योग करै निरनि नेटिव पीपल बो उद्योग करै आबरे बांसि टिप्रा टेट दखलिया नों तिनि फाइका बेराय काहांखा निने हा खाले निने दो फानो अपक साइदि निरा बो दाइति मुभमेन्ट खाइदि आबरे बांगै दरा दरा फाइगे जों तिनि अमनि उद्योग तमाना हागु कारण सिनि फासिंगो ना हारै दंनाय नाइसिङै दंनाय फानदना मसुङै गोबां मा बरक दङ किन्तु जों फानबा सैमाया बाय जोंनि खरां करिबाय बैसोरा फानद रागलिया एग्जाम्पल आनि नाबो सिको खामासि आं दरबार यागै बै दरबार नाय देबा आं सिको सिको होगासे हो के फागे सिको बारे फालागे नामले ना फांसे दरबारले मा खाग्राबा नामले आबासे बै सपोर्ट खागे नामले तिने टिप्रा पीपल्स फर ना फान टिप्रा हा ना फान नै टिप्रा सा जता थांसा ना फाननि खरां मति सलागे थांसा खाइ जों तिनि सबा खाइ आबनि बागैने आसामा फाइबि का सदाङो आसामनि आप्रसे निया ओसकां 7 तारिख आसामा हानि जों नोटिस फ्रम निंगै दिसालाय फिका आं बैनि हानि बोसारनि फान बोस क्राक आबनसि मा सासिनाय आनि कक्से कसका स्राय स्राय बरक साखा आसामा फातानि बरक फाइमानि प्रॉब्लेम न तैगै इबेन फातानि बरक सिमिया इंडियानि मेनलैंडनि बरक रक बेबाद सुजुग सुबिदा नागो आबनि बागैने आसाम इंडिपेंडेंस आर फाहनै खोनाबाय नामला बलम होनै जों 3 बार